खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांनि। बिटिसि एबा बिटिआरआव दायो मोनसे गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जाया थारैनो जोनोम जामारबाय। नंगौ, मिथिनो मोनबाय बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों एपीबी अदेबानि अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड मुंनि मोनसे बर'फोरनि राजखान्थियारि दोलोआ थारैनो जोनोम जाबाय होननानै मिथिनो मोनबाय। नंगौ, बे आफादखौ गुबैयै एक्स-एन-डि-पि फ'रामनि बानजायनायाव खुंफुंनायजों लोगोसे गोदान आफादखौ जोनोम होनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोनबाय। मख'नो गोनांदि बे आफादखौ गुबैयै मैया बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय बारग' एनडिपिफोरनि मोनसे डेजिगनेटेड केम्पआवनो खुंफुंनाय जादों होनना मिथिनो मोनदों। गुबैयै बिथांमोनहा बे आफादखौ दानायनि आन्दोआवनो आथिखालाव बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनाय लोगोसे बिटिसिनि मोनफ्रोमबो थाखानाय दफाफोर मोनफ्रोमबो थाखानाय गोहोफोरखौ आथिखालाव गैया जालांनायखौ लाबोफिननाय, बारग' एनडिपिफोरनि जेसेबांनाखि आद्रा थालांनाय हाबाफोर बेफोर गासैखौबो मोगथाङाव जाफुंहोनायखौ नोजोर बोनानैनो बे आफादखौ अदेबानि गोदान राजखान्थि हान्जाखौ दानाय जादों होननानै बे आफादनिनो गोदानै बिबान मोननाय आफादगिरि अनजलि दैमारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो जोङो थांनानै थागोन, नाथाय बर' हारिया माब्लाबाबो खर' दिखांनानै जों मोनसे गोजौ हारि होननानै थांनानै थानो हानाय नङा जेब्लासिम जोंनि हारियाव बारग' एनडिपिफोरखौ सनमान होआ, जोंनि हारियाव मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ सनमान होआ, जोंनि हारियाव गोबांथार जेलाव थानांनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ सनमान होनो रोङा, अब्लासिम जोङो हारि हिसाबै थांनानै थानो हानाय नङा होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो जोङो गोदान राजखान्थि हान्जाखौ दादों होननानैबो बिथांमोना बुंथिनानै होदों। फैबाय थानाय समाव बिटिसिआव सान्थि आरो असान्थिनि मोनसे राजखान्थि जुजिलायनाया जागोन। बिपिएफआ हिंसानि राजनिति खालामदों आरो इउपिपिएलआ खालामदों गोजोननि राजखान्थि। बिपिएफआ हिंसा मडेल राजखान्थिखौ लुबैयो आरो इउपिपिएलआ गोजोन राजखान्थिखौ लुबैयो। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै, जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ लानानै गोबांथार मेल मिटिं खालामबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। बेनि गेजेरावनो राजखान्थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन मोनसे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा गुबुन मोनसे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बखिनाय, गुबुन गुबुन रावफोरजों सोंखारिनाय आरो अजद होलायनाय बाथ्राफोरखौ जों दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फ्राय नुफ्लायबाय थानायखौ मिथिनो मोनदों। बेनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो दायो बुंबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिनि गेजेरजों नुनो मोनदों दि थारैनो मैया आरो बिथाङा बुंबावदों दि बिपिएफनि समाव गोबांथार बुथारलायनाय, सिथारलायनाय आरो थैनि बाना बोहैग्लाबनाय जाबाय थादोंमोन। बेनिखायनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो जोंनि बिटिआर सरकारनि सामलायनायखौ गोजोन गैया होननानै बुंदों। मोनसे समाव बिपिएफ राजखान्थि दोलो दैदेननाय समाव गोबांथार बुलाय सोलाय, गोबांथार गावजों गाव हिंसा हिंसि आरो गोबांथार संरैखाथि गैयै मोनसे थासारि सोलिबोबाय थादोंमोन। नाथाय दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैनायनि उनाव बेफोर गासिबो गैयै जादों, अदेबानि साफ्रोमबो सुबुङानो गावबा गाव थांनानै थानायनि मोन्थायखौ लानानै थांनानै थानो हादों होननानैबो बुंथिदों। लोगोसेनो बुंथिबावदों दि बिपिएफआ हिंसा मडेलखौसो लुबैयो, नाथाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गोजोन मडेलखौ लुबैयो। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थिया हिंसा मडेल आरो गोजोन लुबैग्राफोरनि गेजेराव जागोन होननानैबो बिथाङा बुंथिदों। बिटिआरनि आथिखालनि सासे इएम दावबायसा बर' बिथाङा गावनि बियाब अदेबानि 32 नं बेरगाव बियाबाव गुबुन गुबुन मुंख्लं नखरफोर आरो गुबुन गुबुन गैथारै सुबुंफोरनो माखासे मुवा बेसाद राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि आथिखालाव जौगाथायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन सुबुंफोरनो नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होबाय थानायफोरखौ जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सम सम नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मैया बिटिआरनिनो सासे इएम दावबायसा बर' बिथाङा गावनि ओनसोलावनो गोबांथार रायजो राजाफोर अदेबानि मुंख्लं नखरफोरनो माखासे सलार राननानै होनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव जाय मुंख्लं नखरफोरा जेबो
नखराव गैथारा, अदेबानि जायफोरा थांनानै थानो थाखाय अराय जुजिगासिनो दं बिथांमोननि थाखाय फैबाय थानाय समाव थाबैनो गंफा गंफा बेटारि रिक्सा राननानै होनाय जागोन होननानैबो बुंथिनानै होदों। बेजोंनो लोगोसेनो खौरांगिरिफोरनि सोंनायाव दावबायसा बर' बिथाङा बुंथिनानै होदों दि गोदान राजखान्थि हान्जा दानायखौ जोंहा जेबो बाजानाय गैया, अदेबानि जों हामलायथि हरगोन। नाथायबा जखायसे जखानै बर' हारिखौ लानानैल' मोनथाम मोनब्रै राजखान्थि हान्जायाव थानाया बियो थिग जानाय नङा होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो थारैनो बेबायदि खालामोब्ला बर' हारिया अराय खहा जागोन नामा होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो आरो बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो राजखान्थिखौ जोङो बयबो गावबा गाव मुलाम्फा, अदेबानि राजखान्थियाव देरहानानै बिसायख'थियाव देरहानानै सरखार दानायानो थांखि आरो सरखार दानो हायाब्ला बे राजखान्थि दोलोखौ बेसेबां सुबुंफोरा मदद होगोन, हेफाजाब होगोन बियो उननि बाथ्रा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे थाखानाय राजखान्थिफोरखौ बे गोदान राजखान्थिया जेबो खहा खालामनो हाया होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआनो बांसिन बिजाथि देरहानानै फिन प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो बिटिसि सरकारखौ खुंफिनगोन, अदेबानि प्रमद बर' बिथाङानो बिटिसिनि फिन चिफ जाफिनगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरनि राजखान्थि हान्जायाव हाबैबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गुबुन फारसेजों दायो बारग' एनडिएफबि बानजायनायाव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दानायनि गेजेरावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव फिन बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय आरोबाव गोबांथार दैदेनगिरि सोद्रोमा बिथांफोरा जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, गसाइगाव जिल्लानि सिङावनो थानाय मथामबिलआव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जादों, जेराव बिपिएफ राजखान्थि दोलोनि गासै 66 सा निबो बांसिन सोद्रोमा दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो आदर्शजों खामानि मावलांनो होननानै मोनसे सतबांसा लादों होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफानानै राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि थारैनो बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दायो गावजों गाव हारिया हारिजों दाङाबाजि, हारिया हारिजों एना एनि जालायनायफोरा जोबनानै दायो बिटिआरआव गोजोन गोरोबथा फैदों, हारिजों हारि अनलायनाया फैदों, रायजो राजाफोरा मोजाङै खामानि दामानि मावनानै मोनजानो हादों, फरायसुला फरायसुलिफोरा गोजोनै लेखा फरायनो मोनदों। लोगोसेनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिटिआर ओनसोलाव गोजोनखौ गायसननो हादों होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआनो फिन सरकाराव फैफिनगोन होननाबो बुंथिनानै होबावदों।